नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। चिरां वेदिक थेरापिया गाबोन 25 फेब्रुआरियाव एबा सुनिबार बारायाव सान्तिपुर गरखा भवनाव बेसेन लायाजासे देहा नायबिजिरनाय आरो देहायारि सांग्रांथि होनाय मावबादा खुंगोन। बे हाबाफारियाव गोबां थेरापिनि आखा-फाखा डक्टरफोरा फैगोन होनना मिथिहोदों आरो सान्तिपुर ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बाहागो लानो आरो चेकआप खालामजाफैनो थाखाय खावलायदों। जोहोलाव मुसाहारि बिथाङा रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे खौराङानो जाहैबाय जिथु गाबोन फैगौ 25 फेब्रुआरि सान्तिपुराव थानाय गरखा भवनाव चिरां वेदिक थेरापिनिफ्राय मोनसे देहा नायबिजिरनाय आरो देहा आनजाद लानाय हाबाफारि बा फ्रि मेडिकेल चेकआप काउन्सिलिं केम्प बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेनिखायनो सान्तिपुर ओनसोलनि गासैबो बेरामाव गोग्लैनाय जेंनायाव गोग्लैनानै थानाय रायजो राजाफोरखौ जिथु गाबोनहाय बै हाबाफारियाव फैनानै जिथु गावबा गावनि जेंनाफोरखौ नायजाफैयो। गोबांथार थेरापि एक्सपार्टफोर आरो गोबांथार रोखोमनि बेमार नायग्रा डक्टरफोर गाबोन बेहाय फैगोन आरो बेराम जिथु चेकआप खालामनाय बेखौ खालामफैगोन। बिथांमोना फोरमायदों जे बिथांमोना माखासे बेरामफोरखौ नायनाय जागोन, जेरै मोदोमनि सानाय सुनाय जायफोरा डक्टराव नायजाबाबो हामाखै, बे बेरामफोरखौ बिथांमोना गाबोननि दिनावहाय चेकआप खालामगोन। बेजों लोगोसे गेसनि प्रब्लेम बायदि बायदि गोबां रोखोमनि बेरामफोरखौ बिथांमोना गाबोननि जिथु बै दिनावहाय नायगोन। बेनिखायनो सान्तिपुर ओनसोलनि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बेखौ मिथिनो सानदों, नोंथांमोनहा जिथु गाबोननि 11 रिंगायाव सान्तिपुराव थानाय गरखा भवनाव फैनानै गावबा गावनि देहानि जेंनाफोरखौ नायजाफैयो। बिथांमोना रां लायालासिनो बा बेसेन लायालासिनो रायजो राजानि देहा जिथु जेंना बा बेरामफोरखौ बिथांमोना नायगोन आरो बिथांमोना फोरमायदों बिथांमोना देहाखौ नायनानै मा जेंना मोनो बेखौ रिपर्ट हरगोन। लोगोसे बिथांमोना गाबोननि दिनावहाय 11टा बाजियाव फैनानै बयबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो, बेखौनो गुरैयै मिथिहरनाय जाबाय।